guys, welcome to my channel 3D blog. Ini yang BTR Accord program orang PC Accord. Dan dalam tadi ini video per. Berapa jauh yang video ini? Guys, dalam itu mana baik? Dalam itu mana? Biar na forma dalam tadi yang forma di kilometer kan guys. Ini besar tham, ini di PC Accord jauh berna. Ini berapa kita jalan?
Zawitamy! Zawitamy! 시간 원하는 노동문은 रंजानाय सान हिसाबै बा जेरावहाय साहित्य सभा गासै माहारियारि बाथौ सोमोन्दो थानाय सुबुंफोरानो गोजोननाय मोनदों हाबाफारियाव बाहागो लानो मोनोब्ला जाय हाबाफारिखौ जारिमिनारि मोनसे हाबाफारि बेफोराव बाहागो लानो मोननाया बेनिफ्राय साबसिन सम आरो थासारि मोननो हाया होननानै आं मावफुंनाय मावफुङिखौ लानानै अपोजिसना गोबां बाथ्रा बुङो जेरै हमनानै ला साख्रि होनो हायाखै हमनानै ला एक्सटेनसन जायाखै बेफोरबायदिनो गोबां बाथ्रा दा एकर्डआ जानाया बे बैग्रोसोनि गेजेराव जाखिनि जानांगौ मेजर पार्टआनो खिन्थु समनि गेजेरावनो 100% मावनांगौ खामानिखौ जों मावनांगौ खामानिखौ बखिखागोन बे अपोजिसननि Sandebaw niya ya sebzalandı Dağın korkuğa Tinto tinto zotladan